हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लाना फैलायबाय। ओइ डार्लिं मुंनि मिउजिक भिडिअ'नि सोमोन्दै नोंथांमोना बे गोदान मिउजिक भिडिअ'नि आरबि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव रिलिज खालामबाय। नुवाखैबा नोंथांमोना नायनो हासिगोन। बे मिउजिक भिडिअ'नि मिथिंगा नार्जारि आरो सिद्धार्थ बर', नोंथांमोना बिथांमोननि आरबि फिल्म प्रडाक्सनाव थांनानै नायनो हासिगोन। आरो नङाबा आं बे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों, नोंथांमोना बे लिंकआव थांनानैबो नायनो हागोन। आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै गालां। जेब्ला आं गोदान भिडिअ'नि आपडेट लाना फैयो अब्ला नोंथांमोननियाव बेबायदिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामनानै नोंथांमोनाव सहैयो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो।